गोबां लाजिदोंबो, गोबां दुखुबो मोनदों, गोबां बोरैबा मोनदों खर'फ्रा खिरिं मिरिं सालाबायदों। आङो दाख्लि बावैसो सिगां लान्थं जुग गोदान मडेल गान ओंखारनायाव आङो दख'ना बोखोनानै मोसादोंमोन। बे मोनसेल' मोसादोंमोन आङो। आरो बे आं मोनसेल' मोसानाय आं अखानायैनो आङो लोगोफोरखौ गासैखौबो आङो सरि बिदोंमोन आंनि गोरोन्थि जाबाय होननानै। जेबो लाब गैया हिनजावफोर, जेबो लाब गैया। आंबो माने खानसे एसे लोंनाय निसा मुवाखौ लोंना लानानै मोनसे भिडिअ माने दख'ना लांगा गाननानै आंबो बिदि बानायफ्लांदोंमोन आरो बिनि थाखाय आंबो गासैखौबो निमाहा बियो। लोगोफोर, रायजो राजा, नोंथांमोन, आंनि फेसबुक पेज फेमिलि मेम्बार्सफोर, आं दा रायजो राजा गासै नोंथांमोनावबो आं निमाहा बिबाय। आंनि मोनफा मोननै जाथावै भिडिअनि थाखाय आं दिनै निमाहा बिनाय जाबाय लोगोफोर। आरो आं नेक्स्ट टाइम बेबायदि भिडिअ लाब्ला सानस्लाबनो हायैयाव आं बिदि भिडिअ होफ्लांबाय। बिनि थाखायनो आं खर' गंग्लायै नोंथांमोननियाव निमाहा बिनाय जाबाय, निमाहा होगोन होनना आसा खालामबाय। हेलौ आंनि गासैबो फेसबुक फेमिलिफोर, गासैबो फेसबुक फलोवार्सफोर आरो नायगिरि बिथांमोन, बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि सोमोन्दै। नोंथांमोनहा बयबो दुखु मोनदों नालाय, बयबो बुंहरदों नालाय, आं बेनि सोमोन्दै भिडिअ लाबोनाय जाहैबाय आरोना। आं दा बेखौनो बुंनो सानो, बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि थाखाय आं नोंसिनाव आखाइ खबजबनानै खर' गंग्लायनानै बयनावबो निमाहा बिनाय जाबाय आरोना। जाहाथे आंखौ निमाहा होदो। सानस'नो हायैयाव, मिथिस्लाबैयाव लाबोफ्लांबाय। माने बेबायदि जागोन, इसिबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन आरो दा भिडिअखौहाय एसे एन्टारटेनमेन्ट खालामनो होननानैसो लाबोनाय जाहैदोंमोन आरोना। इसिबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन। दा बेनि थाखायनो आं निमाहा बिनाय जाबाय आरोना, बै माखासे भिडिअनि थाखाय। नोंथांमोनहा बुंहरबाय थादोंमोन नालाय भिडिअ लाबो होननानै, बिनि थाखाय आं भिडिअ लाबोबाय। भिडिअआवहाय आं भिडिअनि गेजेरजों बयनिसिमबो, आंनि फेसबुक फेमिलिफोरनिसिम बा नायगिरि बिथांमोननिसिम आखाइ फारनै खबजबनानै खर' गंग्लायनानै आं निमाहा बिनाय जाबाय आरो दे। आंखौ बयबो निमाहा खालामनो भुल जाफ्लांबाय आरो आं मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरो दे होमबा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय दे। आं आरो इसिबां बुंनोबो रोङा। खुलुमबाय लोगोफोर, आङो मैयानि जालांनाय जाथायनि बागै नोंथांमोनजों फंनैसो खोथा सावरायनो नागिरदों। गिबियावनो आङो बुङो, जोंहा बयजोंबो मिन्थिजानाय मुंदांखा आदा जन कार्जिनिसिमबो आरो जोंनि गसाइगाव ओनसोलनिनो सिङाव थानाय बिनाखाथा इउनिटनि गासै सेंग्राफोर, आंनि बिदायानो जा फंबायानो जा, बिसिनिसिमबो आरो जोंनि गामिनिनो गोरों गोरा मानिजाथाव गार्जेनफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। मानो होनोबा दिनै नोंसोरो आंनि गाज्रि साननाय बा खोमसि साननायखौ सोराङाव लाबोबाय। दिनै नोंसोरो आंनि बेफोरबायदि गाज्रि आखलखौ नायनानै थाबाय थायोमोनबा, सिरि थायोमोनबा, आं बेबायदि खोमसि लामाजोंनो थांबाय थागौमोन, गाज्रि साननायजोंनो, गाज्रि गोसोजोंनो थांबाय थागौमोन। मैयाहाय आंनि जिउआव जा खैफोद जानानै फैदों, बे खैफोदनिफ्राय बाब्बा देरसिन आंनि जिउआव खैफोद जानो हागौमोन इयुनावहाय आरोना। बेनिखायनो आं दिनैनो साननो रोंनाय, बुजिनो रोंफिननाय, जे बेफोरबायदि खालामबा मा जाहैगोन बेखौ सानफिननो रोंनायनि गोहो बोलोखौ नोंसोरनो होबाय आरोना। जोंहा आदा जन कार्जि आरो जोंनि गसाइगाव ओनसोलनिनो बिनाखाथा इउनिटनि गासै सेंग्राफोर, जोंनि गामिनि गोरों गोरा गार्जेनफोर, नोंसिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै साबायखर बावहरनाय थाबाय। जाहाथे नोंसोरबो आंनि गोरोन्थिखौ निमाहा होयो। बेनोसै आरोना, गोजोन्थों।